इउपिपिएलआ मोनसे गोदोनायनाव गाखोनानै दङ गावसोरखौ बासायनांगौनि खाथिरावसो खौसेनि स्ल'गान गायदों बिथांमोना इउपिपिएलनि दैदेनगिरिखौ माने मोनसे टेबोलाव फज'नानै रायलायहैनांगौ हाग्रामा सारा वेलकाम खालामदों दरखार जायोबा माने समान समान राननानै 20-20टा एमसिएलए सिटखौ राननानैबो इलेक्सन गेलेनो रेडि किन्तु बिथांमोननिफ्राय जों दासिमबो अफिसियेलि जेबो मोनसे पजिटिभ रेसपन्स मोनाखै आरो थांनाय 2020 सनावबो हाग्रामा सारा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनो माने लाइजाम मोनसे हरदोंमोन जे जाबाय जोंनि ओनसोलनि मोननैबो बर'नि हान्जाया ज' जानानै सरकार दानांगौ राजखान्थि हान्जाया ज' जानानै सरकार दानांगौ होनोमोन किन्तु बै समाव बिथांमोना मिनिदों आरो जेबो रेसपन्स होआखै बिपिएफ हान्जानि दैदेननायाव दाखालि 6 तारिख आगष्टआव जोंहा गसाइगावनिफ्राय बोर बिनाय हाबाफारि ब्लेसिं रिलि जोंहा जागायबाय आरो दिनै जोङो फैनानै नैबे भेरगावआव बे ब्लेसिं रिलिनि हाबाफारि खुंदों आरो बेवहाय मोनबा समस्तिनि जोंनि वार्कारफ्रा बाहागो लादों जोङो बिटिसिखौ दाफिननो थाखाय बिटिसिनि गोमानाय गोहोखौ जोङो फिन लाबोफिननो थाखाय दिनै रायजो राजानिफ्राय जोंनो बोर नांगौ आरो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै जोङो भेरगावआवहाय गासैबो रायजो राजानि जोङो बोर बिनो थाखाय मोनसे हान्जा सुरनाय हाबाफारि जोङो लादों आरो जोङो सानदों जे नैबे इउपिपिएल सरकारनि समाव जोंहा गोमानाय जि गोहोफोर 16टा डिपार्टमेन्ट माने आसाम सरकारनो हरफिननाय जोङो माने इएमफोरनि गोहो बेबायदि गोबां गोहोफोरा जोंहा दिनै गोमालांबाय साख्रि बाख्रि होनानै गोहो जोंहा गोमालांबाय बे गासै गोहोफोरखौ जिखिनि माने इउपिपिएल सरकारा खोमाफैबाय जोङो फिन रायजो राजानि बोर लानानै गोहो लानानै सरकार दाफिननाय लगे लगे जाहाथे जोङो बै गोमानाय गोहोफोरखौ लाबोफिननो हायो आरो जोंनि बिटिसिखौ जाहाथे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जोङो मोजां रोखोमै सालायफिननो हायो बेनि थाखायनो जों मोनफ्रोमबो जिल्लायाव रायजो राजानिफ्राय बोर बिनो थाखाय बेबायदि ब्लेसिं रिलि आशीर्बाद जात्रा बेबायदि हाबाफारिखौ जों लादों आरोखि आरो जोङो सानदों दिनैनि बे हाबाफारियाव जोङो भेरगावआव जोबोद माने साक्सेसफुलि जोङो खुंनो हाबाय आरो जोंनाव मोनसे बिसास फैबाय जे जोङो भेरगावआव बिपिएफ हान्जाया गासिबो समस्थियाव देरहानानै जोङो बिटिसिआव दुर्गा फुजानि आवगाय जोङो सरकार दानो हागोन बियो दिनै बे खोथाया माने 100% रोखा जाबाय आरोखि जोङो हाग्रामा सारा जोबोद मोनसे मोजां डिसिसन लादों सरकार दानो थाखाय 21 नांगौ नङा होमबा दा जोङो अलरेडि बिपिएफआ मेजिक नाम्बार सरकार दानो थाखाय जाखिनि मोनसे जोंनो मेजिक नाम्बार नांगौ 21टा जोङो अलरेडि 22टा एबसलुट मेजरिटि माने एमसिएलए फोरनि नामखौ बिजाथिफोरनि नामखौ जोङो फोसावखाबाय दा जोङो बेखौ टेकनिकेलि नायखादों आरोखि जे जोंना 40टा समस्तिनि मादाव सरकार दानो थाखाय जोंनो 21टा माने एमसिएलए नांगौ बियाब नांगौ दा बेखौ जों अलरेडि फोसावखाबाय साननै सानथामनि उनावहाय जोङो सेकेन्ड राउन्डनि थाखाय आरोबाव एमसिएलए फोसावगोन आरो बिजाथिफोरखौ फोसावगोन दा जोंहा नोंथांमोना नुदों ससियेल मिडियायाव इउपिपिएलनि जानानै एबसु आरो बर' थुनलाइ आफादा माने खौसे जानांगौ होनना बुंबाय थादों किन्तु बिथांमोना खौसे जानांगौ देखो जों अनार होनानै अलरेडि जोङो एबसु आरो माने बर' फरायसा आफादनो जोङो मोनसे लाइजाम हरबाय प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएलनि दैदेनगिरिखौ माने मोनसे टेबोलाव फज'नानै रायलायहैनांगौ हाग्रामा सारा वेलकाम खालामदों दरखार जायोबा माने समान समान राननानै 20-20टा एमसिएलए सिटखौ राननानैबो इलेक्सन गेलेनो रेडि किन्तु बिथांमोननिफ्राय जों दासिमबो अफिसियेलि जेबो मोनसे पजिटिभ रेसपन्स मोनाखै आरो थांनाय 2020 सनावबो हाग्रामा सारा इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथांनो माने लाइजाम मोनसे हरदोंमोन जे जाबाय जोंनि ओनसोलनि मोननैबो बर'नि हान्जाया ज' जानानै सरकार दानांगौ राजखान्थि हान्जाया ज' जानानै सरकार दानांगौ होनोमोन किन्तु बै समाव बिथांमोना मिनिदों आरो जेबो रेसपन्स होआखै आरो दिनै बिथांमोना बे 5 बोसोर सम बिजेपिजों लोगो जानानै सरकार दाबाय किन्तु दिनै नोंथांमोना नुदों जोंनि बिटिसिनि थाखानाय जिखिनि गोहो पावार एन्ड फांसन बिटिसि सुक्तिनि गेजेरजों जोङो मोनदोंमोन किन्तु दिनै बियो लासै धंसनि लामायाव आरो जेबो डेभेलप जायाखिसै कलेज गंसेबो सरकारि खालामनो हायाखिसै
LP स्कुल गंसेबो सरकारि खालामनायासै जोंनि बिटिसिनिफ्राय जायफोर फोरोंगिरिफ्रा बाहेरायाव ट्रेन्सफार जानानै थांबाय बिथांमोनखौ जोङो बिटिसियावनो ट्रेन्सफार खालामनानै लाबोफिनगोन जोंना बड'लेण्ड बिकास योजना मुंनि बे आसनिनि गेजेरजों बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो बड'लेण्ड माने विंगार गारि होनाय जागोन बेटारि रिक्सा होनाय जागोन बेबायदि जोबोद मोजां 100 कोटी फैसा बाहायगोन जों लाइमोनफोरनि मुङै जाहाथे जोंनि बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे साख्रि मोनाब्लाबो माबा मोनसे मोजां बेबसाय मावनानै जानो हायो जोबोद मोजां आसन लादों खेतियकफोरनि थाखाय लाइमोनफोरनि थाखाय जोंनि माने वुमेनफोरनि आइजोफोरनि डेभेलपमेन्टनि मुङैबो बिपिएफआ मोजां आसनि लादों आरोखि गावसोरो सान्थिनि खोथाखौ मिडियायावल' बुङो मिटिङावल' बुङो इउपिपिएलनि मानसिफ्रा जुदि सान्थि नागिरदोंब्ला माने जोंनि थाखानाय बर' फिसाफोरनि सायावनो मानो न' सिफाय नटिस होबाय थादोंलै हरिसिंगा ओनसोलनि रायजोफोरनि जायगायाव दिनैहाय मानो नटिस मानो हरबाय थादों न' सिफायनो सायाव थानाय फरेस्ट ओनसोलाव थानाय भारत सरकारा मोनसे आयेन दानानै दोन फरेस्ट डिलार एक्ट बे आयेननि गेजेरजों माने जोंनि मानसिफ्रा हानि मियादि पाट्टा मोननांगौमोन खिन्थु दिनै बिसोरो हानि मियादि पाट्टा होआलासेनो न' सिफायनायसो खामानि मावगासिनो दङ आरो बेबायदि सरकारखौ रायजो राजाफ्रा फोथायला साख्रि बाख्रि होनायासै बिसोरो लाइमोन सेंग्रा सिख्लाखौ थगायबाय जोंनि स्टुडेन्टफोरखौ थगायबाय गामि ट्रेक्टर होनो गोनां मा जाखो जोंनि दिनै माने खेतियक रायजोखौ बिथांमोना थगायबाय थगायनो गोनां जेबो बाखि गैला बयखौबो थगायबाय दिनै इउपिपिएलआ मोनसे गोदोनायनि गाखोनानै दङ गावसोरखौ बासायनांगौनि खाथिरावसो खौसेनि स्ल'गान गायदों बिथांमोना गावसोरो पलिटिकेल पार्टि हिसाबै धंस जाखाबाय खौसे जानांगौब्ला सरकारखौ गारना फै दाबो खौसे जागोन गाबोनबो खौसे जागोन बिपिएफआ एबाराव रायजो राजाया बिपिएफखौ नागिरफिनदों गोरिब गुन्द्रा जोंनि हाल मावना जानाय लेखा गोरों लेखा रोङै बयबो मानसिफ्रा दिनै हाग्रामा महिलासानि नाम लायो बयबो दिनै बिपिएफ नङाब्ला जोंनि बिटिसिआ बासिनाय नंला दा बेनिखायनो एबाराव जोङो 25निबो बारा सिट मोननानै देरहागोन इउपिपिएलआ मोननै मोनथामल' देरहागोन आरो बोरैबा जुदि बारहावाया गाज्रि जायोबा इउपिपिएलआ एबारनि इलेक्सनाव 0बो जानो हागौ सासेबो एमसिएलए देरहानाय नङा